Hello everyone, khulumbai nोंथांमोनखौ welcome back to my channel. दिनै जिहेतु जन्माष्टमी आंनि सासे लोगोजों खाथियावनो थानाय श्याम मन्दिराव फैदों आरोना। ओमफ्राय ओरैबायदि मानसि नै जेरावबो मानसियानो गोजा ओमफ्राय इमान माने मोजां नुसोदों आरोना लाइटनि थाखाय मन्दिरखौ नैबे मेन मन्दिर जोंनियाव हाबनानै खुलुमग्रोना लाबाय बिनि उनाव एसे मन्दिरनि साइडआव बेरायनोसै। ओमफ्राय नैखोनाय मुर्तिया जि समायनाखा। एबार जोङो मेन मन्दिरनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नैयावबो दोङो आरोना ओमफ्राय जोङो सानदोंमोन नन्दिनि खोमायाव मायबा जोंबो गावनि उइस बुंनि होननानै खिन्थु इमान माखासे गथ' सिगांनिफ्राय थारमाने लाइन नांना दोङो जोङो नेना बाहागोआवनो मोनदियासै। बेनि उनाव जोङो खुलुमनाय मानाय जाखांनाय उनाव एसे मन्दिरनि साइडआव बेरायहैबाय आरोना बेयाव गासैबो मानसिफोरा जना दोङो आरो जाय जेरै हागो फट' उथिगासिनो भिडिअ बानायगासिनो ओरैनो आरो नुगोनियाव। ओमफ्राय नै इसोरबो फट' उथिगासिनो मालाय फेमिलि पिकचार खोमा। ओमफ्राय नै मन्दिरनि उनथिं आरोना उनथिंनिफ्राय नैबायसा नुयो। ओमफ्राय बेबायदि मानसि थांलाय फैलाय खालामबाय आरोना भितरथिंनियाव थारमाने ओरै गेजेराव भगबाननि मुर्ति दंमोन ना खुलुमनो थांनायाव जों नुनाया इनि उनथिंनिफ्राय गिदिंनांगौ आरो। ओमफ्राय जोङो नै हाग्रायावसो थाबायबाय थादों खालि दङ इमान मोजां मोनदों मिथिगोना आथिंखौ मोजां नांदों। ओमफ्राय आंनि फटाया गायब गोलोमनानै हगारजोबना लाबाय आं पात्ताखौनो मोनदियासै माला हगारनाय गैया जाखो। ओमफ्राय नै मन्दिरनि एकदम सायाव बुरिया लाइटजों साजायजोबखादों ना एकदमबारे बिबार सायावबो लाइट होदो ओमफ्राय मन्दिरावबो होजोबदों बरिया नुखादों आरो। ओमफ्राय जेरै मन्दिराव फैबा सेन्देल गोमायो होननाया सिगांसो थांग्रोबाय इयानो लोगोनि बिब' जायो आरोना बेनाबो सेन्देला गोमाबायनो बेखौनोथ' खारलांदो। और फिर जरा इधर देखिए ने सिर बाइदो माखासे मानि जिहेतु मन्दिरनि सारिउफिनै गिदिंजोबना लाबाय जों दा ओंखारलांनोसै आरोना मन्दिरनिफ्राय एसे बायहेरायाव नैयावबो मानसि माखासे जना दङ एकदम पिकनिक जानो फैनाय बायसा। ओमफ्राय बाहेरनिफ्राय मन्दिरखौ नायबायसा नुयो आरोना पुरा जोंख्लाबलायना दोङो एकदमबारे मजाखा आरोना। जोङो सानावनो फैगोन होनना सानदोंमोन ओमफ्राय सानाव फैदोंसो मानि थाखाय सानाव फैबाय इमान इदि समायना नुसिना आरोना माने मोजाङानो नाङो फैनानै खिन्थु हराव फैनायाव जिबायसा लाइटजों माने मोनसे जोंख्लाबलायनाय जाना थायो बेफोरबायदि जाया आरोना सानाव हराव मोजांसिन नाङो। ओंखायनो आं लोगोखौ बुंदों फैनायनि सिगां जे एसे मोनाथो एसे खोमसि जाथो बिनि उनाव जों थांगोन होनना ओमफ्राय एकदम 6टासोआव जों ओंखारलांदो मोजां नांदो बेनि उनाव हराव नायनानै। आं ओरै हराव थांफेराखैमोन आरोना खनसेल' मोना थांनानै ओरैबाय खोमसि जादोंमोन बेयाव मोजां नांदोंमोन फैनाय टाइमाव खोमसिबायमोन आरोना बेयाव मोजांसिन नुदोंमोन ओंखायनो बेखौ बुंदों आङो थांनायाव बरियानो ओरै थांसिगोन। ओमफ्राय बाहेरायाव नैबायसा बुस्थु फानगासिनोमोन माखासे गथ' फिसाफोरनि गेलेनाय बुस्थु ओमफ्राय नै मा गानदो चेसनि गं। एबार जोङो न'आव थांनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै मोजां मोनबायबा नायनानै मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय आरो आंनि भिडिअ नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।